लोगोफोर ओमफ्राय आं नोंसोरनो डाइरेक्ट सिदानै मोननायखौसो देखायबाय आरो आं नोंसोरनो ओमफ्राय आरो बे सारायाव माबा मोनसे एवजाबावसिगोन आरो गाइसमोन नै थाव दं गिस्टिकआसो होसिगोन बे ओरैनोबा गिस्टिक जासो आरो बिदि एवखां सावखां जाबा बानलुआबो माबायदि जानायसै आरो फार्स्ट टाइम दिनैसो गाइसमोन नै लोगोफोर आं लाबाय आरो ओंखाम ओमफ्राय नैबे फाजाखौ ओमफ्राय आं जानायखौ देखायबाय थाला आरो गाइसमोन जानो लाग्रोनोसै फुंनि हेल' गाइस गिबियावनो आंनि गोसो गोरबोनि गुबुन गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो नोंथांमोनखौ आंनि तुफान दैमारि एडिसनाव फरायनो लाग्रोबाय आरो ओमफ्राय नै बेकग्राउन्डथिंजाय माबाया इन्जुरा औवानिसो आरो गाइसमोन गेजेराव माबा आरो मा होनो इथा बायनो हायिनि दुमनो हायाखै आरो बे न'आ खथानै दं आरो गाइसमोन ओमफ्राय माला हायोथाय हायोबा बायनानै इथा बायनानै माबानोसै आरो गाइसमोन ओमफ्राय दिनैथ' मंगलबार नालाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ आंना सिगांनिसो आरो गाइसमोन सिगां बानायना दोननायमोन आरो ओमफ्राय आं मा भिडिअ खालामदोंमोन ओमफ्राय देखायनोसै आरो दिनै ओमफ्राय र' आं माबा आरो भिन्दि गायनाय ओमफ्रायो जोगोनार बैसाङाव जिंसि होनायमोन आरो गाइसमोन ओमफ्राय बेखौ भिडिअ एसे खालामना दोन्दोंमोन आरो नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै ओमफ्राय नोंथांमोना दिनै बे आंनि सानसेनि ब्लग भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो ओमफ्राय सोरबा चेनेल गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामना होदो आरो अननानै बिदिब्ला फैफादो लोगोफोर आंजों लोगोफोर ओमफ्राय आङो दायो बानलु फाजा एवजानो नागिरदों आरो बानलु नै ओइ सिगां भिडिअ खोन्थादोंमोन आङो गाइसमोन नै बिदि गिदिर आरो नै बिदि गिदिर बानलु फाजा फानलु आरो एवजानो नागिरदों आरो ओमफ्राय बेयाव थाइब्रै दंबावो आरो गाइसमोन गोमोन थाइनै गोथां थाइनै ओमफ्राय आं थाइथाम हाबाय आरो ओमफ्राय आलु दरसे हाना लाबाय आरो गाइसमोन माबायदिथाय जानाय नायनि आरो बानलु फाजा फार्स्ट टाइम आरो गिदिर आरो फाजा एवना जाग्रा बांगाल हरनायनो ओमफ्राय बेखौनो आङो एवनानै फुंनि ओंखाम जानोसै आरो ओमफ्राय नै बाबाया ओंखामखौ कुकाराव जाननानै गालांबाय आरो जानानै थांबायदां हाजिरायाव ओमफ्राय आं दायो थाव हरनोसै आरो नै ओमफ्राय बे सामब्रामखौ एसे खामफ्राम खालामनोसै आरो आं दायो ओमफ्राय आङो बानलु हानायखौ ओमफ्राय आलु हानायखौ हरनोसै आरो फ्रायसो एवगोन आरो आं गाइसमोन फान्थाव बायदि फ्राय एवना जागोन आरो गाइसमोन फान्थाव लोगोफोर ओमफ्राय आं नोंसोरनो डाइरेक्ट सिदानै मोननायखौसो देखायबाय आरो आं नोंसोरनो ओमफ्राय आरो बे सारायाव माबा मोनसे एवजाबावसिगोन आरो गाइसमोन नै थाव दं गिस्टिकआसो होसिगोन बे ओरैनोबा गिस्टिक जासो आरो बिदि एवखां सावखां जाबा बानलुआबो माबायदि जानायसै आरो फार्स्ट टाइम दिनैसो गाइसमोन नै लोगोफोर आं लाबाय आरो ओंखाम ओमफ्राय नैबे फाजाखौ ओमफ्राय आं जानायखौ देखायबाय थाला आरो गाइसमोन जानो लाग्रोनोसै फुंनि लोगोफोर ओमफ्राय नै आंहा भिन्दि गायनोसैलाय आरो गाइसमोन बिसिखाबाय आरो आं गाइसमोन बिसिनानै नै लखबनासो लाबावबाय आरो खुरैयाव आरामनो भिन्दि बै आं जे सिगां फाथो गोखाब होदोंना बेयावनो आरो गाइसमोन बेयावनो गायना होगोन आरो आं नामाबो देन्जारखा नै निलाम अख्रा लायबावसो निलाम अख्रा नै बे फाथो गोखा फोनायावनो गायना होगोन आरो आं गाइसमोन बेयावनो लोगोफोर ओमफ्राय नै लखबना लाखाबाय आरो एसेल'थार बेगराबो गैथारा पेकेटसे बेसेबां लानाय 45 दं नै बेयाव 45 लेबाव बेसेबां लानायथाय आरो बेयाव 180
बबे मोनसेयाबा कारेक्ट माबाया रेसआ गायना होनोसै आङो घन्टाबो लाबोखादों आरो नै एसे जावराम जावरामनि माबाना होनोसै आरो दै सोमनो मोनबालाय आराम जागौमोन आरो हरसे होमबाबो बेरखागोन बियो हा गिसिखासो फानसिगोनानो फानबायानोसोदां बाराबा मालाय बोथोर गिबिनो दाम मोनखायो फवासेयावनो 10 थाखा ना 20 थाखा फानदां फवासेयावनो फार्स्ट ओंखारजेनबाथाय लोगोफोर ओमफ्राय आङो भिन्दिखौ गायखांबाय आरो ओमफ्राय गायखांबाय आरो खावसे ओमफ्रायो बेगरा माखासे आग्लायबाय गायसोमोन ओमफ्राय ओइ ससेथिंजाय एसे जाब्रु जुब्रु दं नालाय बेखायनो नै ओइ ससेथिं आरो नै ओइथिंजाय ओमफ्राय बिथिंजाय गायथ'वासै आरो आं गायसिमोन ओमफ्रायो माला गायनाय जायो गायनोसै आरो खै लाइन जाखोथाय लाइन से लाइन नै लाइन थाम लाइन ब्रै लाइन बा 6 7 8 लाइन जाबाय आरो गायसिमोन नै बेजों ओमफ्राय नै इथिं ससे दंबावो आरो थांबावगोनदां आथिं 6 लाइनसो थांबावगोनदां आरो गायसिमोन ओमफ्राय नै हासिनि हाग्रा फनांगौ आरो एसे ओमफ्राय हायाबो एसे गोरान आरो बिथिं ओमफ्राय ओइनि जाबुर जुबुर माबा प्लास्टिक दोन्दों ओमफ्राय गायथ'ला आरो आं गायसिमोन माला सम मोनो गायनोसै आरो आग्लायबाय आरो खैथा आग्लायखोथाय पेकेटाव सोना दोनफिनसै आङो साननानै र' गरबैसे गुथि आग्लायखो नैथ' बेरनायानो नङादां थेफाफा 238 बेगर आग्लायबाय आरो गायसिमोन माबाबाय थाबाय आरो गायजोबनो हायासै आरो ओमफ्राय आं मालाबा सम लाना गायनोसैलाय आरो बैखौ हना लाग्रोनानै लोगोफोर ओमफ्राय आं नै जोगोनार बैसांखौनो दासिमबो जिंसि होनो हायाखै आरो गायसिमोन ओमफ्राय ओइथिंजाय खावसे होहांबाय आरो ओमफ्राय हायावसो मानलाजोब्बाय नै हायावसो थायहोनांगौ ना मानांगौथाय ओमफ्राय हायाव थायबा ओमफ्राय देनां बैसाग मासाव गोदान दै गायनानै होफिननो हायो आरो गायसिमोन बेखौ हायाव मानहोनानै गायसिमोन नै मानबाय आरो मेसेंनिबो मिथिया दैज्लांनिबो मिथियासो मेसेंनिसो दां बुस्थुआनोथ' मानलाजोब्बाय आरो ओइथिंनाबो मानबाय नै मानबाय बिजौ ओंखारजोब्बाय आरो अबेबा ओमफ्राय अब्लाबो जिंसि होना दोननोसै आरो नांगौबा देनां दैज्लां समाव गोदाननो गायफिननानै बेगरा दंखायो नालाय गायफिननानै ओमफ्राय दैखोनो हागोन आरो बेबाबो दैखो जागोन आरो बेखौबाबो दैखो जागोन माला हायोसै दासिमबो जिंसिखौनो होनो हायाखै ओमफ्राय गायसिमोन नै ओइथिंल' एसेल' होना दोनदों आरो नै ओइथिं नैथिंजाय लाइन मोनसे होबालाय दसेनो हायो जिंसि दंखाजोबो नै जायगायावनो आं होनानै लानोसै आरो गायसिमोन लोगोफोर ओमफ्राय आङो नै जिंसिखौ होबाय आरो ओके ओरै होजोब्बाय ओमफ्राय ओइथिंजाय खावसे दंबावो आरो नैथिं खावसेल'सै आरो गायसिमोन नैथिंजाय
सेस पात्ता पात्ति होखाजोब्बाय आरो गायसिमोन ओमफ्राय ओइथिं खावसे होखानायसोमोन नालाय सेस कमप्लिट होबाय आरो नै इथिंजाय ओमफ्राय ओइथिं खावसेल'सै ओमफ्राय ओइथिंजाय गंनैसो गारना होबानो जासिगोन आरो ओमफ्राय नै इथिंजाय खावसेल'सै आरो गायसिमोन नै गायसिमोन फाथा फाथि होखांजोब्बाय आरो ओमफ्राय जोगोनारखौ गन थुनानै होबानो जासिगोन आरो हानिफ्राय ओरैजाय मानलांनो थाखाय गोजौआव ओमफ्राय इथिं खावसेल'सै आरो ओमफ्राय दायो 3ता बारबाय आरो 4थायानो जासिगोनदां ओमफ्राय बानलुआव दै लुनो थांसैलाय आरो गायसिमोन आङो दैखौबो जि गोजाननिफ्रायसो रोगानांगौ न'निफ्रायसो ओमफ्राय दायो बेखौ आं खावसेखौ दिनै होथ'ला ओमफ्राय मालाबा सम मोनोबा होनोसैलाय आरो गायसिमोन एखे बोथोराबो खरान रान होथारदों नालाय बानलुआव दै लुबाय थानाङो आरो गायसिमोन ओमफ्राय दंखलखौ बानायाखै आरो ओमफ्राय बाबाया एखे रौथायावसो खामानि मावनो थांबाय आरो ओमफ्राय दायो आङो बानलुआव दै लुहैनो थांसै आरो गायसिमोन बैसांनि खामानिखौ दोनथ'नोसैलाय दसे मालाबा सम मोनोबा मावना होनोसै दैखौ जोबना होनोसै